बे समाव दंफैयो आं बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय सालबारि फरायसालिमायाव बे समाव कालचार रिलि हान्जा सुरनायाव आं माखासे खोथा सोंनो लागोन। सालबारि फरायसालिमानि मोनसे हारिमुआरि हान्जा सुरनाय सोलिगासिनो दं। बे हारिमु सुरनायाव जोंहा गोबां ग्रुपआ बाहागो लाफैदों। बेवहाय बर'नि बाथौ धोरोमनि सोमोन्दै बाथौखौ बोरै हेबो बाथौखौ बोरै सिबियो बेनि सोमोन्दैबो जों नुनो मोनदों। लोगोसे बर गोदान खैना गोदान लोगोसे बेवहाय गोजोनथाव बाथ्रा जे मुस्लिम हाबाया बोरै जायो बेनि सोमोन्दैबो बेवहाय दिन्थिफुंनाय जादों। लोगोसे एमएलए सासे नुजाफैनाय जादों। बे एमएलए सासेयाबो गावनि नेगिरि देहा रैखाथि नेगिरि बिथांमोनखौ लानानै बाहागो लाफैदों। लोगोसे गुबुन गुबुन मोसानाय दामनाय रोजाबनाय गायनाय फुनाय बर'नि गासै हारिमु आरो असमिया हारिमुनि बिहु मोसानाय बागुरुम्बा मोसानाय बेफोरबायदि गोबां रोखोमनि बाहागो लाफैनाय जादों। दिनैनो नैबे हारिमु हान्जा सुरनायजों जोङो ओरैबायदि मेसेज होनो नागिरदों जोंनि बर'नि गेजेराव उन्दै बैसोआव हाबा जानाय बेखौबो होबथानांगौनि मोनसे मेसेज हरनो नागिरदों। आरो जोंनि बर' माहारिनि गेजेराव ड्राग्स सेबन खालामनाया ड्राग्स जानाया बांद्राय जानायखौ नुनो मोनदों। बे ड्राग्सखौ बन्द खालामनांगौ होननानै जों मेसेज हरदों। आरो सेफ नेचार सेफ लाइफ बेखौबो जों दिन्थिफुंनो नागिरदों। बेवहायनो जोंहा गोबां हाबाफारिजों जोङो जोंनि हारिनि जाथिनि आरो ओनसोलनि जौगाखांनायनि थाखाय लोगोसे जोंनि फरायसाफोरनि जि रोंगौथाय बे रोंगौथिखौ जों नैबे 7 दिनिया प्रग्रामाव कलेज उइकआव जोंनि इयुथ फेस्टिभेलाव दिन्थिफुंनो हादों। आरो गोबां रोखोमनि फरायसाफोरा देग्लायनि नैबे इयुथ फेस्टिभेलाव बाहागो लाफैनानै गाजा गोमजायै बाहागो लाफैनानै जाफुंसार होनायखौ जों नुनो मोनदों। गोजोन्थों। আজির আমার এই সাংস্কৃতিক শোভাযাত্রার জৰিয়তে আমাৰ যিটো হালবাৰী কলেজৰ পৰম্পৰা আৰু হালবাৰী কলেজৰ যিটো বিকাশ এইখিনি আমি দেখাব পাৰিছোঁ যে বড়ো ধৰ্মাৱলম্বী বাথৌ ধৰ্ম আৰু বড়োৰ যিটো মেৰিজ ছিষ্টেম অসমীয়াৰ যিটো মেৰিজ ছিষ্টেম আৰু মুছলিম ভাইসকলৰ যিটো মেৰিজ ছিষ্টেম এই মেৰিজ ছিষ্টেমৰ বিষয়েও আমাৰ দেখুওৱা হৈছে। লগতে বহুতো শ্লোগান লোৱা হৈছে যাৰ দ্বাৰাই আমাৰ সমাজৰ বেয়া যিটো আকৃষ্ট যেনেকুৱা ড্ৰাগছ সেৱন কৰা বাল্য বিবাহ সেইবিলাকৰ এগেইনষ্টে আমি শ্লোগান দিয়া হৈছে। আমাৰ ল'ৰা ছোৱালীবিলাকে প্ৰায়ে 95% ল'ৰা ছোৱালী আজি পাৰ্টিচিপেট কৰিছে। আমাৰ ছাৰসকল আছে। গতিকে আমি মেছেজ দিছোঁ আমাৰ এই ভিতৰুৱা অঞ্চলৰ যদি উন্নতি কৰিব লাগে আৰু শিক্ষাৰ যদি আমি আগবাঢ়ি যাব লাগে তেতিয়াহ'লে আমি অতিকৈ ড্ৰাগছ সেৱন কৰাৰ পৰা বিৰত থাকিব লাগিব আৰু আমাৰ যিটো বাল্য বিবাহ এইটো বন্ধ কৰিব লাগে বুলি আমি মেছেজ দিছোঁ। লগতে চৰকাৰৰ যিটো হিমন্ত বিশ্ব শৰ্মা আমাৰ ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা মুখ্যমন্ত্ৰী মহোদয়ে যিটো পদক্ষেপ লৈছে ড্ৰাগছৰ বিৰুদ্ধে এই ড্ৰাগছটো নাইকিয়া কৰিব লাগে সেইটো আমি আহ্বান জনাইছোঁ। আৰু লগতে বাল্য বিবাহ নাইকিয়া কৰিব লাগে আৰু ভিতৰুৱা অঞ্চলত যিখিনি শৈক্ষিক পৰিৱেশ এইখিনি গঢ়ি তোলাৰ কাৰণে যিখিনি আনুষংগিক প্ৰয়োজন আছে সেইখিনি কৰি দিয়াৰ কাৰণে আমি অসম চৰকাৰৰ মুখ্যমন্ত্ৰী তথা আমাৰ বিটিআৰৰ মুখ্য প্ৰমোদ বড়োলৈ আমি আহ্বান কৰিছোঁ। তেওঁৰ যিটো আপ্ৰাণ চেষ্টা তাৰ কাৰণে আমাৰ শান্তি পৰিৱেশ ঘূৰি আহিছে আৰু এই শান্তি পৰিৱেশটো অটুট ৰখাৰ কাৰণে আমাৰ শৈক্ষিক পৰিৱেশটো উন্নত কৰাৰ কাৰণে যিটো লাগে যিখিনি ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰ লাগে লগতে ল'ৰা ছোৱালী যিখিনি প্ৰয়োজনীয় এইখিনি যাতে কৰি দিয়ে তাকো আমি মেছেজৰ জৰিয়তে আজি আহ্বান কৰিছোঁ। ধন্যবাদ। गिबियावनो गोजोननाय थाबाय बड'लेण्ड बुब्लिसिम खौरां लाफैनायनि थाखाय। जोंहा दिनै सालबारि फरायसालिमाया मोनसे गाजा गोमजा कालचारेल रेलि लानाय जादों। दा जोंहा बेयाव बर'नि हारिमु लोगोसे गासैबो हारिमुनि बाहागो लाफैदों आरो बेयाव गाजा गोमजायै जादों। जोंहा सार मेममोन आरो लोगोसे फरायसुलि गासैबो बाहागो लाफैदों। दा मोजाङै मोजां सोलिगासिनो आरो जोबथारनायाबो बिदिनो सोलिलांगोन बेखौ आसा खालामबाय। दा जोंहा सोलिगासिनो आरो बिदिनो सोलिलांबाय थागोन। दा बर'नि गुबै हिसाबै जोंहा बाथौ बेखौ लाग्रोनाय जादों आरो हौवा गोदान हिन्जाव गोदान फारसेनिफ्राय जोंहा ना गुरनाय जेरै मैगं खानाय आरो माइ गायनाय जेरै बेफोरबायदिखौ लानाय जादों आरो लोगोसे बायदि बायदि जाथिनि कास्टनि बेफोरबो गासिबो बाहागो लादों आरो गासै फरायसुलाफोरनिसिम बेखौनो साबायखर बावनो जानो गासिबो
बाहागो लाफैनायनि थाखाय जोंखौ गाजा गोमजायै सालायलांनो हानायनि थाखाय बेखिनियानो बुंनानै फोजोबबाय दङ जोंहा कालचारेल रेलि हिसाबै जोंहा मोनसे प्रग्राम दं जोंहा फुकन बर'आ दा बिथांखौ चिफ गेस्ट एबा सिंगार हिसाबै लिंहरनाय जादों आरो लोगोसे जोंहा प्राइज डिस्ट्रिबिउसन सेरेमनि बेबो दङ दा दान्दिसे समनि उनाव बे कालचारेल रेलि जोबखांनायनि उनावनो जोंहा लानाय जागोन आरो जोंहा दायो जोबनायाव फेशन श'नि जोंहा बान्था राननाय जागोन आरो जोंहा सरस्वतीनि जि कालचारेल ड्रेस पारफरमेन्स बिखौबो लानाय जादोंमोन बे खालि होनाय जायासै दिनै कालचारेल रेलिजों लाफानानै होनाय जासिगोन दा बेखिनियानोसै जोंहा गोबां बिफाननि गोबां पार्टिसिपेट खालामदों दा बेयाव जोंहा MLA दं ओरै फारसेथिं लानानै दै खावनाय लोगोसे दौरि बिबायारि लोगोसे जोंहा बायदि बायदि बिफाननि दा बेफोरखौ जों बुंथ'ला जेनेबा बुंस'ला दा आगान सुरनाया सालबारि मडेल हस्पिटाल बिसिमनिफ्राय आरो बोजा साहाथिं जोंहा माइ मिल दं इहाय बेखिनि जागोन आरो गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हान्जानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन जानबुं नम्बरा जाबाय 8011748256 जानबुं नं 8011748256